फोजोंसार नों आंखौ थगायमारदों न' नोङो जोंनिथिंजाय फैमारदोंमोन र' फन खालामनानै सोंहरबावनि आं नुदों फन हरबाबो रिसिभखौनो खालामा मेसेज हरबाबो मेसेजखौनो नाया नायबाबो रिप्लाइखौनो हरनो नागिरा जोंनिथिंजाय मानो फैमारदोंमोन बियो आरो आंखौ मानि थाखाय थगायदों बियो फैनानैबो फैयाखै होननानै लुदुमि आब'आ खाथियावनो नुथारदोंनो मा जोंफोरखौ बियो जाम्बि सानदों नामा आंखौ बाद हो बे लुदुमि आब'खौ मा जाम्बि सानदों नामा थगायनायफोरखौ हमजायोबो थेवब्लाबो मानिना लाया रिसिभ खालाम अ नङाबा आङो लैथोस्रि आगैनियावनो सोंनांगोन र' बिसोरो मिन्थिगोन खोना औ बिसोरखौनो सोंनोसै आं बिखौ फन खालामनाबो जेबो लाब गैला ओरैनोबाबो रिसिभ खालामखाला बियो गावनि गोसो जाबासो हरगोन ना बिसोरनोबो खिन्थायाखै बिसोरजोंबो मोजाङै रायज्लायलानो माथो थै आंखौ बियो गारनोबा गारनांगौलै मानो बेफोरबायदि खालामबाय दं आं फाग्लि रोखोमसो मोनबाय मा जामारदों फाग्लाया आबै मैनाथि सफैबाय आङो ए मोनफैबाय आबै औ आबै मोनफैबाय मोजाङै दंना आबै दंथ'यो दे ओमफ्राय नोंलाय नोंनि दाउ अमाफोरालाय माथो खौरां दङो फाननांसिगोन र' आबै फानदोलै बेफोरखौ फाननानै जोंहानाव थाफैदो मा हारसिं थाबाय थायो नोङो हारसिं फैनो लुगैया नामा ए न'खौ नागारनोबो हाया माथो आबै नोङो फानजोबदो दे ओमफ्राय फाननानै थाफैदो जोंहानियाव जागोन दे जागोन नोंनिया हामग्रोथों दे हामबाथाय फैनोसै ओमफ्राय आबै अम्बिकायालाय दङ आबै बियो उन्दुना दङ लोमजादों मानसिया खर' साबाय दङनो सफैबाय आबै औ आबै सफैबाय माथो लोमजादोंनो मुलि जायाखै होनबा आबै औ जाबाय दङ आबै सानफ्रोमबो नै दासो एसे मोजां मोनबाय आं खर'खौ नोंनि माथो खोनानाय लोगो लोगोनो फैबाय आं उन्दुलांदोंमोन आं खर' सादोंबालाय थां उन्दुहैफिनथां आबै एसे सागाबाय दे आबै नों एबार थांनो मोनला दे थाखादो थागोन र' आबै थागोन साननैसो उनाव थाफैनोसै आंहाबो अमा दङना दाउ दङ अमा दं बेफोर गासैखौबो फानजोबनानै नोंसानाव फैनोसै आं थाफैनो औ आबै फानना फैजोबदो मागो सफैथारथो र' मागोआव फाननोसै आं दाउबो अमाबो फानजोबनोसै औ आबै मागोआव फानजोबदो ओमफ्राय जोंहानाव थाफैदो गथ' बामनो आयं फिसाखौ जागोन दे आबै जागोन नै आबै अनजालु आंनिया मनाया नोंनि बाइकआवसो थाबोबाय माथो ओं र' लायनि र' मा लाबोदों आबै फिथा एसे सावना लाबोदोंमोनहाय आङो लावदुम फिथा एसे थावनि फिथा एसे आरो दाउ मासे लाबोदोंमोन आं ए लावदुम फिथाबो लाबोलायदों आबै दे हामदों दे आं जानो लुबैना दंखायोमोन नों जानो लुबैदों होननायखायनोथ' लाबोदों आं खस्थ'नो सोर देना होनाय आबै आंनो देबाय आरो इसेल'सो लाबोदोंलै आबै बारा लाबोआखै थांनाय आबौ लायनाय आबै गाबोन डक्टरनियाव थांगोन दे सिकाबाव दे जागोन दे गैनो एसे न'फोरानो माबा बायला जिला जिथा गब्लं थै हाथरखि नुजालायनाय बाल हरावबो हाथरखिया नुजालायो आरो नायनाय गान्दुफ्रा माबायसि आरो थुलिया माबायसि बेनिसो ओंखारसोबाय ना खालामा खालामनो गोबोरखि मोखाङा साला थैबाबो जायो थैनोबो रोङा थास'खौ जानानै दिहुनदोंमोन खोनानिखौ बिमाया साइस गैया फाइस गैया गियानबो गैया साला सिखावबावसो न'आव थांनो लुबैसोदोंलै आङो थांगौमोन आं न'आव बाल आइयाबो मानो आंखौसो गाज्रि सानो आरो सनसबित बायसि मानसिजों खास'नो आरो सनसबित बायसि मानसिखौ गोसथोगोन आरो आङो फैफायाबो बुंबाबो लाफाथि बाजै लाल साहा लोङो ना लाल साहा मा दङ साहाजों जानो काटा बिस्कुटसो दङ मा काटा बिस्कुट जासाबबाय आं काटा बिस्कुटफोरखौ जायो आरो सोरबा बे काटा बिस्कुट मेरिगल्ड बिस्कुट बेफोरखौ सैमाफ्रासो जायो मानसिफ्रा जाया आं काटा बिस्कुट जाया हागोबा मालपुवासाव मालपुवा सावनो थाखाय आटा मैदा जेबो गैया बाजै आरो मालपुवा सावबाथाय जोबोद थाव नांखागौ थावबो गैया जेल' दंथारो दा हराव ओंख्रि संजासे ए गगलि नोंस्रा न'आव मानो जेबो थायालै
मा बुंबावनो आरो बाजै आखायाव फैसाबोथ' थानांबायना फैसाबो गैथारा जादों बेनिखायनो जेबो बायना दोननो हायाखै फैसा थाबालाय जोंहाबो हाथाय खालामना दोनो थाव संख्रै बानलु आलु दालि हाजिरा मावनानै मोनबा आरोना बिदिनो मिलायना लाबोयो खोना आरोना जेनेबा थाव थाइबानि दालि थाइबानि बानलु थाइबानि आलु थाइबानि बेफोरबायदि थाइबा थाइबानि मिलायना लाबोयो खोना आरो न' नोंसाथ' फैसायानो गैखाया बांद्राय बायना दोननोबो बाजै आजिखालिलाय आरो अबाव थाइबानि जुग दंबावो थाइबायाव जेबोखौनो मोना माथो अबाव थाइबायाव दालि मोनबावनो अबाव थाइबायाव थाव मोनबावनो दिनै नोंनो बुंनाय नोंसोरनो दखानिया जानो गैथारि होनना मानसिनानै अननानै होयो खोना आरो बेफोरबायदि नंद्रायालै बाजै जोंहाबो फैसा मोनबा लाबना दोनोथ' बिदिनो आइया हाजिरा मोनबाथाय मालाबा मालाबा मावनो थाङोना सानसे हाजिरा मावनो थांबा 250 मोनखायो माथो बाप रे बाप 250 मोनखायो वाव बे 250 फैसायानो आंनि थाखाय जेबो नङा आङो बिदिनो चिकेन चाउमिन चिकेन मम' जानानैनो फोजोबोमोन सानसेयावनो नोंसोरथ' बे 250 जोंनो खमसे खम मास मोनसेसो सोलिखायो खोना अबावलाय मास मोनसे सोलिनो हानो बे 250 फैसाजोंनोलाय बाजै आरो गगि नोंसाथ' ना बेदरनि मोखांखौनो नुवा खोना न' मानो नुवा जानो बाजै नुयो सम सम जायोथ' जोंहाबो जेब्ला नोंसा आदाया गुबुननि न'निफ्राय दाउ हांसो बोरमा अमा खावना लाबोयो होमबानिया नुयो खोना आरो नङाबालाय नोंसोर बायदि मानसि अबाव ना बेदर बायनो हानोलै नङालै बाजै आइया हाजिरा खामला मावनो थांबाथाय लाबोयोना मालाय फैसा मोनोआनो माथो हाजिरा खामला मावनो थांबाबो बेफोरबायदि एभेलेबेलथ' जानो मोना देनाय थेवब्लाबोथ' जोंबो सम सम जायो मानसियालाय मा खामानि मावबा मोनजाखायो जोंफोरथ' बादुला बादुलि नङाना खामानि मावनानै जाखायो नोंसा आदाया बादुला दे बेनिखायनो सिखाव दा आरो आं बुंनाय बाथ्राफोरखौ नोंसा आदानो लागायना होनाङा आरो बुङा दे बाजै होमबा नोङो लोंमाराबा खाथा बिस्कुटजों लोंस्लाबबाय आं थां नोंसोरनो लोङै थां जाय थां आंनि बाहागोखौबो जाना दोन खरि बेलटार मास्टारनि जेबोनो गैया न'आव खाथा बिस्कुटजों साहा लोंनो जासिदों आंखौलाय मा गावसोरनि बेसे फिखारिसो सानना लादों नाय लाफाथिसो आङो लाफाथि जालाय बे खरिनि संनाय खावनायखौबो जानो मुगैखांनायसो मोनो आं थेवब्लाबो माथो खालामबावनो आरो खाफाल गाज्रि मानसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै खुगाखौ एसे रेस्ट होनि र' बांद्राय डायलग होबाय थाबाबो खुगायानो रुवायलायलाङोहाय आंनिया बेनिखायनो भिडिअखौ दिनै सुंद'यै बानायना दोनबाय आरोना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो गाबोनो गोलाव हगारनोबो हानाय दे दिनै खुगाखौबो रुवायनाय मोनदों ओमफ्राय बानायनायबो मोनदों आरोना लोगोफोर मानसिनि जिउ बानायालाय थाखागोन दे होमबा लोगोफोर गाज्रि दामोन दे थाथ'लायदो थेंक इउ